नोंथाङा हार्टनि देहायारि बेमारजों भुगिनो गोनां जादों नामा? न'आव मोननाय जाग्रा मुवाफोरनि हेफाजाबजों माबोरै उदां जानो हागोन? दासान्दि समाव बायदि रोखोमै बायदिसिना जेंना जानायखौ जों नुनो मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो हार्ट एटाक जानायाबो मोनसे। बेनि सायाव माबोरै रैखा मोनगोन फै जों मिथिना लानि। सेथियाव दं काबुली बुट। काबुली बुटआव गोबां बिबांनि प्रटिन थायो। काबुली बुटआव फाइबार, पटासियाम आरो भिटामिन थायो। बेयो देहानि मेजेम बांनायखौबो खमायो। नैथियाव दं कफि। कफिखौ बयबो लोंनो मोजां मोनो। कफिया हार्टखौ कन्ट्रल खालामनानै गोरा खालामो। थामथियाव दं ग्रीन टि। ग्रीन टिया गगा मोननायखौबो खम खालामो। देहाखौ गोग्गो लाखिनायाव गोबां बिबाङाव मदद खालामो। ब्रैथियाव दं कमला। जों बयबो मिथिखायो कमलायाव गोबां बिबांनि गुन दं। कमलायाव फाइबार, भिटामिन सि, पटासियाम थायो आरो गगा मोननायखौबो खम खालामो। बेफोरो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायाव मदद खालामो।